एभ्रिवान खुलुमबाय लोगोफोर गोदान मोनसे भिडिअ लानानै आङो फैबावलायबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलां आंजों लोगोसे आङो दिनै कलेजावहाय फैदों आरो मोनसे फिसा खामानिनि थाखाय डकुमेन्ट्स लांफैदों पास सार्टिफिकेट केरेक्टार सार्टिफिकेट लांफैदों आरो नांगौ जादों आंनो ओमफ्राय हारसिंसो आरो आङो लोगोफोरबो दङ कलेजाव लोगो हमगोन नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ नोंथांमोना लोगोफोरनि आं साइथिं बारस'दों आरो ओरै बे जोंनि क'क्राझारनि साइथिं बारस'ग्रा दिल्ली मार्केट थांग्रा गभ कलेज थांग्रा थिंजायनि नायलाय लोगोफोर लोगोफोर नै दिल्ली मार्केटआ गोदान गोदान मोजां मोजां गस्ला सफैनानै दंथारो दिल्ली मार्केटआव फुजानि थाखाय फुजा जानोसै ना फुजा बोथोर नोंथांमोना लांफैनो हागोन बासि बासि दिल्ली मार्केटआव नै आं लोगोखौ नेगासिनो बागुलायबाय दाबो फैया मा खालामदों बियो दाबो सफैलायै दाबो फैया आरो बियो नेगासिनो आङो बाजोब्बाय आं दाबो फैया दिक्साया आं दिक्साखौ नेनो बाबाय हस्पिटाल लामा मोनबाय होननाया दाबो सफैबावा बे मानसिखौ नेनानै मेंग्लिजोब्बाय आं नायलाय दासो सफैदों Open eye, feel the waves cut through me, hypnotized by the sounds I'm breathing in. Hold tight, chemicals collide. Hold tight, hold tight, hold tight. Dripping lights paint the skies, all because of you. Dripping lights paint the skies, only you. नै लोगोफोर जों दा कलेजनिफ्राय फैफिनबाय आरो मोनबोबाय जों जेखौ लायनो थांदोंमोन बेखौ मोनबोबाय आरो दा फैफिनबाय मेथाइ जानो फैदों जों नै इलिखौ दिनैसो लोगो मोनदों ना हरलाय
बार्गार जानो नागिरदों बार्गार make it last forever. Stop in time, yeah, I see. मोखांखौ फुलाय नुजोबो आंखौ दा बांसिन Hold tight, chemicals collide. Hold tight, hold tight, hold tight. Dripping lights paint the skies, all because of you. दा हरखेब Paint the skies. मेथाइ जानो नागिरदों आरो लोगोफोर दलदथार एसे नै बेखौ जानो लुबैयो ग्ल'बाल कलेक्सन गांसे सु थायो लोगोफोरनो नेबाबो दाबो सफैया जोंना बार्गारा जानो लुबैबाय ओंखाम उखैबायबो दाबो मोनफैया आरो जोंना जाग्राया नै फाइनालि सफैबाय जोंना जाग्राया जानोसै आरो जेबो गैया ओरैनो सिम्पोल भेज बार्गारसो ओरैनो जानोसै दै थान्दा लोंसै Open eye, feel the waves cut through me, hypnotized by the sounds I'm breathing in. Hold tight, chemicals collide. Hold tight, hold tight, hold tight. Dripping lights paint the skies, all because of you. नै लोगोफोर फिनिश जाजोब्बाय आरो जों नै लोगोफोर जाखांनानै न'आव थांनो ओंखारबोबाय आरो आं भिडिअखौ बावनो फोजोबनोसै जाय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदों बयनिसिमबो थेंक इउ आरो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामना होदो लोगोफोर आरो चेनेलखौ अननानै बयबो साबस्क्राइब खालामनानै होनो दाबाव लोगोफोर साबस्क्राइब खालामनानै होदो बयबो बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर बाय बाय लोगोफोर